रबिबाराव माखासे प्रेस मिटआव नैबे PMJAY न'नि सोमोन्दै माखासे दानि माखासे रुलिं गभर्नमेन्टनि VCDC चेयारमेना आगोलनि जेनेबा थांखांनाय सरखारनि चेयारमेनखौ माखासे बिनिफिसारिनि न'आव फैनानै लुफुंजायै न'खौ नायनानै माखासे लुफुंनानै होआखै होननायाव एलिगेसन लाबोदों। बिनि सोमोन्दै आङो खारन बिसिनि न'आ मानो लुफुंजायाखै, मा जादों बेखौ आङो माखासे बिथांमोननि बुंनायनि फारसे लानानै आङो बिनि खेंफोरथिखौ आं होनो सानदों। बे खेंफोरथिया जाहैबाय दिनै बे हेनिबिलि रिभिनिउ भिलेजनि गामिनि सिङाव जाखिनि लुफुंजायै न'नि जेखि लुनाय न'मा बेनिफिसारिफ्रा गावसोरनो निजे न' लुगोन होननानै दायथ'खौ लादोंमोन। दा दायथ' लाखांखांनायनि उनावहाय बिथांमोनहा गावसिनि दायथ'खौ लानानै न'खौ लुफुंनो हायै खार'ना मा बेखौ जोङो मोनथिगौ। दानि समाव जों मोनथिबाय, माने बिथांमोनहा दिनै माखासे बिसिनि एकाउन्टआ CSB बेंकआव खुलिदों। सोरनाबा ल'न लानो हाया, सोरनाबा लानो हायो। बिदियाव बिसिनि बेंकआव अनेक प्रसेसआव बिसोरो न'खौ लुनानै लानो हायाखै। बिथांमोननि न' लुनानै लानो हायैखौ लानानै जोङो सरखारि भाबै जोङो BDO इन्जिनियारजों जों बुहुद सावरायनानै बिथांमोननि एकाउन्टखौ जोङो 2 लाखसिम ल'न लानो हानाय केपासिटिखौ जों बानायनो होनायाव बिसोरनि न'आ लेट जादों। लेट जाखांखांनायनि उनावहाय दिनै बिथांमोनहा बे न'खौ लुनायाव बे ओनसोलनिनो बे जायगानिनो बिथां मेम्बार दङ आरो बेजों लोगोसे मेम्बारजों लोगोसे थाफानाय मानसिफोरा न' लुना होदों। दा बिथांमोनहा दिनै बे न'खौ माबायदि कमप्लिट खालामनानै होनो हायाखै बेखौ थदन्थ' बुजिनो थाखाय बिथांमोनहा मोजां साजेसन लानानैसो सोंनांगौमोन। खिन्थु बाहाय कमप्लेन होलाबायनानै जाया। बेनिफिसारिनाव मोजाङै सोंनानै बुजिनानै लानानैसो बे बाथ्राखौ बुंनांगौमोन। दा बिनि सायाव आं जेबो उसुबिदा मोनाखै। बेखौ बयनिबो थाखाय जोंनि लुफुंजानांगौखौ बयबो आसा खालामनानै जों बयबो आसा खालामदोंमोन। नाथाय बिथांमोननि न'आ आद्रा थानायनि खार'ना जाहैबाय गावनि दायथ'आव थानाय। दा दिनै बेखौ सरकारि भाबै आयेनजों मालाय सरकारा बेखौ दायथ' लागोन। बेखौ सोरनिबा सायाव दुमनाम होनानै खुनु जुक्ति नङा आरो बे। आं बेखिनिखौ आथिखालनि जे गोदान आं दिनै बेफोरनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन। माने आं टटेलि बेखौ इन्सपेक्सन खालामनो आं थाङाखै, खिन्थु आङो ससियेल मिडियायाव नुनानै आङो एसे नोजोर बोनानै आं नुदों। बाहाय सोरनिबा फट' खेबनानै होनायाव जों नुदों। नोंगौ सरकारिनि नियम निथि बादियै एस्टिमेट दङ। बे एस्टिमेट हिसाबै जेला जोंनि बै समनि फुराना टाइमाव जों लुनाया 19 फुट 16 फुटमोन। नाथाय माखासे समनि खेथ्रआव दा नै गोदानै सरकाराव फैनाय दा रुलिं गभर्नमेन्टफोरनि जेनाखि बानायनाय न'फोरनि एस्टिमेटखौ जों खोनादों 18 आरो 15 बेखिनि गोलावखौ जों खोनादों। बेखिनि गोलावजों लुगोन। आरो दा बाहाय एस्टिमेट हिसाबै बाहाय आङो नुदों 10 mm रड होनांगौ सारिय'फाले फुथि 9थायाव। बेनि उनावहाय सिस्टेमा बरनायदों ओरै बे DTआव टाइमिं होनांगौ। बेनि रडआ गंब्रै 10 mm रडजोंनो जाजोबनांगौ। आरो फिन लेभेलसिम टाइमिं दङ, टाइमिङा 3। बेखिनि टाइमिङाव 8 mm गोजौ लेभेलाव होनांगौ। दा जोङो नुनायाव जोङो माखासे जिनिसखौ आङो बेखिनिखौ बानायनाय बादि नुवाखै। आरो ससियेल मिडियायाव नुनाय बायदियै दिनै सोरनिबा न'आ गाथिनायनिफ्राय बिटि लेभेलसिम, गाथिनायनिफ्राय लेभेलसिम बे खोरखि लेभेलसिम 5 इन्सि होदों, बिनि गेजेराव 3 इन्सि होनाय नुदों। दा खिन्थु गभर्नमेन्ट एस्टिमेटआव बे नङा। गभर्नमेन्ट एस्टिमेटआव जाहैबाय टटेलि गाहायनिफ्राय टाइमिंनिफ्रायनो फुल 5 इन्सि बेखिनिखौ बानायनांगौमोन। आरो खोरखिया गंबा, दरजाया गंनै, बेखिनि होनांगौ होननानै एस्टिमेटआव लिरनाय दङ। दा आङो नुनो मोनाखै सोरनिबा सोरनिबा बानाय। आं रावखौबो कमप्लेन होनो थाङाखै बा बुंनो थाङाखै, खिन्थु पाब्लिक प्रसाराव जों बेखौ मोनदों।। जिहेथु रायजो राजाफोरनि। आं बेखौ खावलायगोन, जायफोर बिथांमोनहा दा दायथ' लादों, जाहाथे बे दायथ' लानानै बे बेनिफिसियारिफोरनि न'खौ जाहाथे साक्सेसफुल खालामनानै होनो हायो। आं बिथांमोनखौ खावलायो, जाहाथे खुनु दरनाम दरसि जानाङा, भुल बुजा बुजि जानाङा, बेनिफिसियारिजों कमप्लेन होजानाङा। आं बेखौ खावलायो आरोखि। आगोलनि चेयारमेनफ्रा मावनानै होआखै, माने आं चेयारमेन हिसाबै आं दायथ'खौनो लाखायाखै। माने आं बेखौ गासिबो बेनिफिसियारिनिफ्राय दायथ' होदों, एग्रिमेन्ट लिरनानै होनानै हरदों अफिसियेलि सिस्टेमजों। दा बाहाय माखासे सिस्टेमखौ मालाय भिसिडिसि मेम्बारफ्रानो गाव गाव रेभिनिउखौ दायथ' लानानै गाव गाव बानायदों। सोरबाया गोसोबायदि गावनि बेनिफिसियारिया गावनो निजे बानायनानै लादों। दा बाहाय आङो ब्लक डेभेलपमेन्टनि इनस्ट्राकसन हिसाबै आङो बेजोंनो इन्जिनियारफोरजों फैयो, नायफैयो, नायफायो। माने आं बेखिनिखौ आं खामानि मावनानै होदों। माखासे लेट जानायफोर, उसुबिदा जानायखौ आङो आंनिफ्रायनो आङो डेभेलपमेन्ट ब्लकसिम रिपर्टबो होदों। बेखिनिखौ मावदों आरोखि। खिन्थु बे ओरैनो जाख्ल'नाय माख्ल'नाय बुंदों, बे ओरैनो बुवा बुंखागोन बिसोरो। दा बेफोर जे दानि समनि बेलायाव जेनाखि गावसिनि गोरोन्थि भुल खयथाखौ मोननायाव रिकाउन्टार हो। दिनैनि नुजाफैनाय बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा आरो एनबिएनएन रादाबनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोन, दिनै 29 खालार आगस्ट दाननि, मैयासो थांनाय मैया माखासे जोंनि ओनसोलनिनो बा सालाकाटि ओनसोलनि आरो नादांगारि भिसिडिसिनि सिङाव थानाय मानगोनां जोंहा भिसिडिसि चेयारमेन, दानि इउपिपिएल सरखारनि बिथां बिफुल नार्जारि बिथाङा माखासे एलिगेसन लाबोदों जे थांनाय भिसिडिसि, थांनाय सरखारनि भिसिडिसि चेयारमेन आरो मेम्बारनि सायाव। दा आं बेखौनो बुंनो लुगैदों नोंथांमोननि सिगाङाव बा रायजोफोरनि सिगाङाव मिथिहोनो लुगैदों जे थांनाय सरखाराव जे एस्टिमेसन आरो भिसिडिसिनि न' बानायनाय जादोंमोन, बेफोर गासिबो कमप्लिटलि जोंनि भिसिडिसि चेयारमेनफ्रा गावबा गाव ओनसोलनि मेम्बार्सजों लोगोसे आरो जाय बेक्तिया न' मोनगिरि बा बेनिफिसियारि बिथांमोननोनो न'खौ लुनो थाखाय बा लुनानै लानो थाखाय मोनसे जोंनि बिपिएफ सरखारनिफ्राय बै समाव गावबागाव गावबागाव रेसपन्सिबिलिटिखौ लानो थाखाय जोंनि बिथां मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारानो बुंखादोंमोन आरो मिडियानि सिगाङावबो फोरमायदोंमोन। आरो जाय बिथांमोनहा लुनानै लानो हायाखै, बिथांमोनहा आयेननि बेबस्थाबो लानांगोन होननानै। दा बे खेबाव सरखारा माबायदि बेबस्था लायो, बेखौ सरखारनि सायावसो सोनारना थाहैबाय। दा ब्लक डेभेलपमेन्टनि सायाव सोनारगोन आरो माखासे दानि सरखारनि सायाव सोनारगोन। आरो आं मिथिनाय बायदिबा नैबे भिसिडिसिनि सिङावनो थानाय मा होनोमोनलाय बेखौ, हिनिबिलि रेभिनिउ भिलेजाव जाय बिथाङा मेम्बार्समोन, बे बिथाङा थांनाय बिटिसि इलेकसननिनो सिगां बे न'आ जोंनि सरखारावनो लुफुंजानांगौमोन। दा बे भिसिडिसि चेयारमेना मोनसे समाव इउपिपिएलनि हान्जाजों गोरोबनानै आरो इउपिपिएलनि हान्जानि माखासे दैदेननायाव, माखासे प्रलसना खालामनायाव बिथाङा न'खौ लुनानै होनो हायाखै बा होआखै। आरो बिथाङा दासिमावबो जोंनि बिपिएफ सरखार, बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों मोजाङै सावरायाखै। आरो बिथाङा जों मिथिनायाव थांनाय बिटिसि इलेकसननि सिगाङाव जे बायदि इउपिपिएल हान्जाजों गोरोबनानै खामानि मावदों, आरो बिथाङानो जोंखौ दा एलिगेसन लाबोनाय बायदि जाहैदों। दा बिथांखौनो आं होनो बुङो, इउपिपिएल सरखारनि जायफोर दैदेनगिरि आरो बा इउपिपिएल नि मानगोनां भिसिडिसि चेयारमेन बिपुल नार्जारि बिथांखौनो आङो बेखौ गोख्रैनो सुलाद लानो थाखाय खावलायगोन। आरो आं मिथिनाय बायदिबा दानि बे सोलिफुबाय थानाय सरखारनि जायफोर भिसिडिसि चेयारमेन, आं मिथिनायाव दाख्लैसो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों नुनो मोनदों, आइबान्दारानि भिसिडिसि, जायखौ आइबान्दारानि भिसिडिसिनि चेयारमेन बिथां मा नाम होनोमोनलाय, बावबाय आं मुंखौ, जिखुनु जाया बे बिथाङा बुंदों जे आङो न'खौ लुफुंनानै होजोबगोन होननानै गावनो बेनिफिसियारिनिफ्राय माने एकाउन्टखौबो लाबोनाय जादों। आरो बेजों लोगोसे माने मोनसेबो भिसिडिसि माने। जायफोर न' मोनदोंमोन, बिथांमोनहा बेनिफिसियारिनो एकाउन्टखौनो माने दांहोआखै बा बिनि बिथांमोननि फैसाखौ लानानै गावसोरनो न'खौ लुनाय नुदोंमोन। आरो बिनि गेजेरावनो माखासे जोंहा नुनो मोनदों, जोंनि रायजो राजाया नुनो मोनदों बा जोंनि दैदेनगिरिफ्रा नुनो मोनदों जे बिथांमोननि न' लुनाया माखासे जाथावै बा जे एस्टिमेसन दंमोन सरखारनि, बे एस्टिमेसनाव जायाखै। दा बिनि थाखायनो बिथांमोनहा गोब्राब माने संखिदों आरो बिथांमोनहा जानला मोनला बुखिलाबायदों जे गोदोनि सरखाराव जे न' जायाखै होननानै। न' जायैनि खार'ना मा, जोंहा बिथां चेयारमेन सारानो बुंखाजोब्बाय, सिगांनि आगुनि चेयारमेन सारानो बुंखाजोब्बाय जे बेनिफिसियारिफ्रा गावनि गावनि माखासे गोरोन्थिनि थाखाय बा जायफोर माने प्रब्लेम क्रियेट जादोंमोन, जेरै एकाउन्टनि प्रब्लेमस क्रियेट जादों, दा बिनि गेजेरावनो माखासे न' लुफुंनो हायैनि खार'नाबो थादोंमोन। दा बिनि उनाव जोंनि सरखारा गैयैलाय जोङो बेखौ रिभाइभ खालामनो एसे उसुबिदा जादों। आरो जोंनि सरखार थानायमोनब्ला जों बेखौ गासिबो रिभाइभ खालामनानै आरो मा बिथांखि लानांगौमोन, मा थांखि लानांगौमोन, जों लानायनि बेब'स्थाखौ खालामगौमोन होननानै आं मिजिंथियो। गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज श'रुमा बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खाबु। फैगौ 31 आगस्टनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम खुंनो थांगासिनो बाइकनि लन मेला। बे लन मेलानि गेजेरजों नोंथांमोनहा बाङाय डाउन पेमेन्ट होनानै फाइनान्सआव बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ गोरलै राहाजों लानो हागोन। लोगोसे बे लन मेलाया जायखिजाया कम्पानिफोरनि बाइक आरो स्कुटिफोरखौ एक्सेन्ज एबा सोलायनो हागोन। 1000 रांजोंनो नोंथाङा बुकिं खालामग्रोनो हागोन। बाइकजों लोगोसे मोनफागोन गंसे फ्रि हेलमेट। 9999 रांनिफ्रायनो जागायगोन डाउन पेमेन्ट। जायफोरा बे लन मेलानि खाबुखौ लानो गोसो एबा बांसिनै मिथिनो हास्थायदों, नोंथांमोनहा नैबे मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 9101547892 एबा 6003817191।